खुलुमबाय खुलुमबाय अनलायगाफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव सासे मोजां जोंनि गेजेराव इसोरखौ अनग्रा फोथायग्रा जाय फंबायखौ आंनि सारियाव मोनदों आरो बिथाङा धोरोमसुला सासे आरो इसोरखौ अनग्रा सिबिग्रा बेजों लोगोसे बिथाङा आरोबाव सामाजिकनि माखासे बिथाङा फिल्म एबा सावथुनाव बिथाङा ओंखारो आरो नोंथांमोना जानो हागौ बिथांनि सावथुनफोरखौ माखासे कमेडियान एबा मिनिहोनायनि माखासे रल लानायफोरखौ नोंथांमोना मिथिगौ एबा नुबाय अनलायगाफोर मानोना मिनिनाया मोनसे सुबुंखौ गोजोननायाव लाबोयो मिनिनायजों जेरै सोरनिबा केन्सार बेरामफोर सोरबा गोबां जेंनाफ्राव जोंहा जिंगा सिनायफ्राव थानायफ्रा मिनिनाय आरो जंखायनाय बेफोरबायदि माखासे रल लानाय भावफोरखौ नुयोब्ला जोंनि गोसोफ्रा दुखुफ्रा बेबायदिनो स्रां थाङो बेनिखायनो बिथाङा रल लानानै मिनिनायनि एबा मिनिथाव भावथिना खोन्थानानै बिथाङा बेबायदिनो माखासे जोंनि समाजाव बिथांनि माखासे अबदानफोरखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो बिथांखौ आं सिगाङावनो आंनि गोरबोनि अननायजों बेसेननि गेजेरजों बिथांखौ आं सिगां बरायना लाग्रोबाय दा सिगाङाव बिथांखौ बरायनायजों लोगोसे बिथाङा जोंनि गेजेराव मा मा सामाजिक एबा ससियेलनि गेजेरजों बिथाङा सामाजिक एबा जोंनि गेजेराव सुबुंनि गेजेराव मा रलफोरखौ लानानै होबोदोंमोन आरो मोनसे रल लाखो एबा बबे बर'नि सावथुन फिल्माव बिथाङा ओंखारखो आं बिथांखौ सोंनाय जागोन दा गिबियावनो बिथांनि नाम आरो बिथांनि गोजाम आरो गोदान नामफोर थानो हागौ बेनिखायनो जोंनो बर'नाव गोबांथार मोनब्रै मोनबा नामफोर थानो हागौ दा बिथाङा मा नाम आरो बबेनि आरो बिथाङा बेखौ आं सोंनाय जाबाय नोंथांनि मुंखौ एसे बुंनो हागोन नामा आंनि मुङा पबित्र नार्जारि होनो ओरैनो फिल्म बा जेनेबा जगतआवहाय मा होनो हाराव औ हाराव बर'नि हाराव हाराव नार्जारि होनना बुङो औ हाराव नार्जारि हारावबो नार्जारि दंदेरबावो दंदेरो आदसा पबित्रखौ सोरनिफ्राय मोनखो नोङो आइ आफा पबित्रआ आइ आफा दोननाय बा बे हारावा बबेनिफ्राय मोनखो हारावा आदा थाख्लाय दोननाय बिसोर थाख्लायसो दोननाय थाख्लायसो दोननाय ओमफ्राय हाराव थाख्लाय नार्जारि जासिगोन बिदिब्लालाय औ थारमाने आङो बै समाव आंनि सेहेराया मानिबा हाराव हाथावमोन नालाय नायनो थाखाय एसे उसुबिदामोन महर मोखांबो मोजां नङामोन दासो एसे मोदोम फुंनानै अब्लाबो हाथाइनि बे सिम्बला खाराखिसै आरोखि बे हारावानो थालांमारबाय दा बे हाथाया हारावानो थालांबाय बेनिखायनो हाराव होनबासो जेरै दा बयबो पबित्र होनबाथ' बांसिनानो सिनाया हाराव होनोबा उमुख हाराव नै बेफोरबायदि एसे थाब फैयो आरोखि बेनिफ्राय जोबोर बिथाङा गावनि हाराव बोरै नाम मोनखो बेखौ बिथाङा खिन्थु बेनि गावनि असे बिनि बिमा बिफा एबा नाम दोननाया जेरै पबित्र नार्जारि नोंथांखौ आं सोंनो लुबैदों नोंथाङा बबे धोरोमनि एबा नोंथाङा बबे इसोरखौ फोथायो बेखौ एसे बुंनो हागोन नामा आं केथलिकखौनो फोथायो नोंनि न'खरा गासै काथलिकजोब गासै काथलिकजोब जोंनि न'खरा बबे गामिनि आं नास्रायबिलनि नास्रायबिलनिफ्राय आइ आफा दंना गैया आइ गैला बिफा दङ आदसा दं आदसा नास्रायबिलनि बेनिफ्राय नोङो जोनोमनिफ्रायनो काथलिकखा जोनोमनिफ्राय आं काथलिकखा बायबार काथलिकखा आदसा नोङो आदसा आं बेनाव सोंनो लुबैबाय बिथांनाव नोंथाङा दि आङो मालाबा नोंथांनि भाव लानाय एबा बर'नि सावथुन फिल्मफ्राव गुसुं एबा मिनिथाव बेफोरखौ आं नुनो मोनो नोंथाङा बबे बर' सावथुनाव गाबनायनि लायो ना मिनिनायखौ बांसिन लायो ना बबे रलखौ बांसिन नोंथाङा एक्टिं खालामनो मोजां मोनो बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा बांसिन आं कमेडिखौ मोजां मोनो मानो होनबा आंनि फिल्मा बांसिन सर्ट भिडिअ'आव दङ आंखौ सर्ट भिडिअ बे थाख्लाय नार्जारियाव नागिरबा नुगोन नैबे बोसोरनि सिगां मोननैसो फुल मुभि दङ बर'नि थैयाव ससे नुगोन सिंखायाव ससे नुगोन आरोखि बे मोननै फुल मुभियावहाय आं दं आरोखि बेनि अनगायै बाद बाखि गासिबो सर्ट भिडिअ'आव गोजा आदसा सर्ट भिडिअ औ सर्ट भिडिअ माने फुल माबाफोर आराय घन्टा 2 घन्टानि फिल्मफोर दंना गैया नोंनाव बेनोथ' सिंखायजों बर'नि थैजों थारमाने बेयाव ससे दं आरोखि फुल गैयाब्लाबो ससेयाव दङ आरोखि बियो आदा थाख्लायनि अननाय ओमफ्राय नै राजानि अननाय ओमफ्राय सपनदानि अननायावहाय आं बय स्कपखौ एसे चान्स मोन्दों आरोखि दा उनफ्राव नाजाबावनोसै साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो जुदि गावसोर इनभाइट खालामोबा थांबाय बेफोरबायदि आरोखि आरो बेजों लोगोसे सोर
जे बर'नि कमेडियान बर'नि सावथुन माखासे सर्ट भिडिअ एबा मिनिथाव बिथांमोन सोरबा रल लाग्रा एक्टर एक्ट्रिसफोरजों बर'नि सोरबा नोङो बाहागो लाफानो मोनबाय नामा एसे बुंनो हागोन बे दङ अनिल दं प्रेक्टिकेल दं औ बिसोरजों माबाय रल खालामबाय आरोखि सोरबा आइजोफोरनि मादाव एबा एक्ट्रिसफोरनि मादाव सोरजोंबा रल लाफानो मोनबाय नोङो साइडफ्राव बियो फुजामोन दङ जेरै मा होनोमोनलाय फिन साजायावबो गानो मोनदों आं बेखौ थालांदोंसो आदसा बेबो लियननि अननायाव जादों आरोखि बे दिसाननि अननायाव ओरै आदा थाख्लाय कन्टेक्ट खालामनानै एसे चान्स होनाय जादों आरोखि जेसेबां नोंथाङा जेनेबा गाबोबाय रल लाबोबाय बे रल लानायफोरनि मादाव माबा गासै सामाजिक ना रिलिजियासनिबो दं नामा रिलिजियान्स माने बे मोनसे दङ मोनसेया सुथारजानाय आदसा मोनसेया ड्राग्स एडिक्ट थै बख'जानाय ओमफ्राय मोनसेया बे सिंखायाव बे पुलिस आदसा बे गस्पेल नामा गस्पेल नङा बेयो गासिबो धोरोमनि बाहेरानि गोजा बेयो आदसा औ बेनिफ्राय संसारनि रमान्टिक आरोखि संसारनि दा नोङो बे सामाजिक हिसाबै माखासे नोङो रल लानायनि गेजेरजों आरोबाव नोङो गस्पेलनि माखासे बे भाव लानायफ्राव नोंथाङा गोसो दं नामा दङ निस्सय आंहा गोसो दङ जुदि सोरबाफोर गस्पेलनि गानांगौ होनोबा हांख्रायोबा आंबो निस्सय फैगोन आंहा खुनु बेवहाय गस्पेलनि थाखाय आं बिराद गोसोबो दं गानो थाखाय एनार्जिबो दं आरोखि जेनेबा आं बिराद शक जेनेबा सोरबा गस्पेलनि गानो लिंहरोबा आं बेवहाय बादा गैया आदसा जोबोद रंजाथाव नोंथाङा जेरै धोरोमनि थाखाय गस्पेल जिजासनि माखासे फिल्मफोरखौ मोनोब्ला नोंथाङा खाबु मोनब्ला दाबोथ' आवगायगोन औ बेनि थाखाय थारै नोंथांनि जिउआव गोसोनि जिउ दं बेनिखायनो बेखौ नोंथाङा जेब्लाबो हास्थायो दा बेजों लोगोसे आं नोंथांनाव एसे सोंबानो लुबैदों नोंथाङा दि हाराव नाथाय दाथ' हारावनो नुवाखिसै आदसा माबा एसे नोंथाङा लाबोनाय बै रल लानायफोरखौ मोननैसो एक्टिं हाराव एबा नोंथांनि लानायफोरखौ एसे बुंनो हागोन नामा देनाय दा बेखौ मा सुरि होनगोन मायै होनगोन जेनेबा आइजोफोर बबेबा एक्टिं खालामनायफोरखौ एसे बबेबा मिनिथाव दङब्ला मोननैसोल' नोङो जोंनो खिन्थानो हागोन नामा गोसोखांनानै दे आयै फाग्लिया मासे मोजां नुलाय जा मोज्लाय जानजि सेरेरे बायदि नायनो मोजां नुथारो नै बेफोरबायदि डायलग दं आरोखि मोनसे आरो माखासे दे ओमफ्राय आखाइजोंबो आथिंजोंबो खुगाजोंबो दे बुं दे ओमफ्राय माखासेयाव दङ देनाय सना नोंनि बे रावखौ खोनायोब्ला आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो नाथाय मोनहास'वा नोंनि अननायखौ नाथाय खोमायाव रिंफैयो हिमालय हाजोनिफ्राय दै बाज्रुमनाय स्राय स्राय नाथाय बे लैथोआव थाङोबा गबगोन नामा सानो बे सिस्टेमाव मोनसे हाराव नाम बा कमेडियान नोंनि हाराव खोन्थानायखौ दे खोन्थादो नों मारैबा हाराव जासिनो होननाया जेब्ला आङो बे समाव खुनु फिल्मनि फारसे आं जेबो मिथियामोन फिल्मा माबोरै खालामो जेनेबा सर्ट भिडिअ'आव माबोरै गायो माबोरै एक्टिं खालामनांगौ बेफोरनि फारसे आं जेबो मिथियागोन जेब्ला आदा थाख्लाया आंखौ लाफा प्लासाव जोङो मोनसे गस्पेलनि फिल्म खालामदोंमोन बे साक्सेस जायाखिसै उना सिगाङा उन दा नैबेवहाय आङो आदा थाख्लायजों एसे सिना जानानै जेनेबा बिनि अननायजों बा बिनि अनसायनायजों जेनेबा शुटिं खालामदोंमोन नाथाय दा मोगथां महर मोनाखिसै ओमफ्राय बिनि उनाव आदा थाख्लाया गाव आंखौ लाफाबाय जेनेबा बाव जायाखिसै फंबाय नों आंजों ओंखारफादो नोंखौ आं मोजां मोनबाय दे आदा जेनेबा नोंनि अननायाव जुदि आं आर्टिस्ट जानो हायोबा आर्टिस्ट जानो हाबाय आरो आं हायाबाथ' बे आंनि खोथा बियो आंनि माबा जाहैबाय बियो होननानै बियो आंखौ लाफाबाय आरोखि लाफा गावनि माबायावहाय सर्ट भिडिअ'आव चान्स होबाय बियो आंखौहाय बे समाव लकडाउन जादों लकडाउन जानाय समाव बियो खालामबाय हांमा थाबाय ओमफ्राय माबा माबि बिदिनो सर्ट भिडिअ खालामलांबाय आरोखि ओमफ्राय दाना आङो मानसिफोर शुटिं लायोबा आङो नोरै नायोमोन आरो मा हाराव जेनेबा खुगा सिनानै नायोमोन आं थाल मोनामोन आरोखि आंनि नायनायखौनो आं थाल मोनामोन आं मा नायदों
मानसिफ्रा नायै नायै हाराव सानो आरोखि ओमफ्राय जेब्ला आदाया गाबजे ओइ हाराव होमबा आं गुरलाब बागदावनोसै आरो बे गुरलाब बागदावोबा बे समाव मा होनो बियो थोद मा हारावाथ' नायबाय थायो नोंलाय है नायगोमोदोंलै आदा होनना बुंबा नै बिदियावनो बे नामा थालांबाय आरोखि मोनसे नायगोमानाय मानायाव गावनि गोरोन्थिखौ नुनो मोना गावनि मेगननि जाब्राखौ नुवा गावनि खामायलाखौ नोंदि बिदि हाराव नायो बेखौ आं गावखौनो नायगोमोमोन आं गावखौनो गाव थाल मोनामोन आरोखि बे समाव आं मिथिया नायदोंमोन आरोखि नायनाय बायदि नुदों ओमफ्राय बे समाव बियो नोंनि नामखौ हाराव दोननोसै होनबाय सोंबाय बियो आंनाव जायो आदा लाजायो होनबाय आङो बे दिननिफ्रायनो हाराव थाहैबाय आरोखि बे हारावनो हाराव दा देग्लाय बोसोराव गैया आं सम होनो हायाखै सर्ट भिडिअ'आव ओमफ्राय दा नैबे पार्ट 2 दं नामानो बबेबा बेनि उनाव आंथ' नामखौ मिथियाखै दा बावहाय गानांगौ होनदों आरोखि दा नैबे बोसोरनिफ्राय आं स्टार्ट खालामफिननाय जासिगोन आरोखि माने मास मोनथाम मोनब्रै आं गेप थादोंमोन सम होनो हायाखैमोन बेनो आरोखि हामबायसै बे समाव जाय फंबाय पबित्र नार्जारिखौ बे समाव फंनैसोब्लाबो लोगो मोननानै गावनि जाबोनाय माखासे बे माबोरै रल लाबो आरो माबोरै हाराव जाया बिथांखौ जोङो माखासे कमेडियान फिल्मफ्रावबो नुनो मोनो नोंथांमोना लायदो दिनै बिथांखौ आङो खेबसेबाव आंनि सोरबा हामबायनानै बाहाय फोजोबबाय दे गोजोनथोंसै